खोनादि साइसुं खुशी के तंगनानि सोलोंसिदि अबहाया जे तिनिनि लगे बरक खर्च तंगमानि आ बरक खोनाबनि लगे तंगानो तेनिनि बागैबो अब नांगौमानिया जे नों जत बरकनि न तमुं चामुरक गाहाम खे नायगलनानि तामनि बागै हिंखे जतनो जानि जे लाइफ बिजि तै जिनि यागो जरा बेलाय खेनो किसा हिंखे नों अलांमा काइसाओ नों जतनो गाहाम खालायमानिया हायादिबा फियाबा निजि निजि नंखाय गाहाम खालायमानो अब ओंखा बेलाय नांगौमानिबो हिंखाय आबनो नों खरसा बरनो जुदिनो हामजागै दंहांखाय सावैरिदि ब इ फानो हंथों इहि फानो हंथों नों आबरनो तै आसक बखा दुखुता नांगि निनि रिलेशन बरक ननो रिलेशन तंतरि फानो ब्लॉक खायरि कांके नों बिनि बसकांगो बनताय रिक्वेस्ट ताखायदि ऐ जे नों बाय डेली कक साइ तंगाय बरक सिलाय जागै थांफानो नों आबरनो आसक तावान सकदि निनि रिलेशन नि बरक नि बखाओ निनि बागै हामजांमा पाइ थांफानो नों आबरनो आसक बखाओ तै तातंदि तामनि बागै हिंके जत बरकनो नांकुक मानि बायसि मिसे चलियो संसारो जे बिनि नांमानि स्लाइजाक थागांके बो स्लाइजागैन थाङो नों बो आसक गोबां मा बरकनो नायखलायतलाङै मानिया आबनि बागैनो साओ नों 100 जना बरकनि बागै वान संमानि स्लाय निनि साकसाकनि बागै वान सकदि अबहाय नों अकबां मा बरकनि जे गाहाम नायमानि स्लाय नों निनि गाहाम नायखांगासे बेलाखेन हामनाय आबनि बागैनो केबो निन लगी तंथों हे केबा करिथों नों साइसुं गाहाम के तंगै थानानि सोलोंदि जतनि लांमावनो तलाक लायो केबो बरक तलाक लाया करै आफ्रो रफानो नों गाहाम के जेनि लाइफलाङै थांदि खोनादि अ संसारो जतनि से नांगौमानि ओंखा नों साइसुं खुशी के दंनानि